गोबाव बोसोरनि उनाव आं बे जायगायाव सफैदों फैथाराखैमोन आरो दिनै बे माबानि धेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय दिनैनि बोसोरारि खुंनायाव आंखौ आलासि हिसाबै लिंना लाबोनायाव आरो आंबो फैनो साननानै दिनै फैनायनि जा खाबु मोनदों बे खाबु मोननायनि थाखाय आं गोसोआव इनायनो गोजोनदों आरो आंनि जा गोजोननायखौ गासैनोबो आङो रानलायनानै लादों। सार बे सनाथि मायथाइयाव मा बुंनो नागिरो? सनाथि मायथाइ माने 50 बोसोरा एसेल' सम नङा। 50 बोसोराव गोबां सम गोबां बोथोर बाबेनलाङो, गोबां माबा माबि जाथाय जालाङो, गोदान थासारि फैयो, गोजाम थासारि थाङो। बेखायनो दिनैनि बे सनाथि मायथाइयावबो बिथांमोननि बे ओनसोलनि जा थांनाय थैनाय गांनाय उखैनाय राव हारिमु थुनलाइ बेफोरनि जे जौगानायनि जिखिनि खामानिया बे 50 बोसोराव इनायनो दावगादों होननानै आं सानदों आरो। आथिखालाव गोबां फरायसालिफोराव भेरिफाइ सोलिगासिनो दं एबा नायबिजिरनाय सोलिगासिनो दं, बेयो दा मा थासारियाव दं आरो बेसेबां आवगायनानै दं? नंगौ जे जों मिथिनायाव बे थांनाय बोसोर 2021 थांनाय बोसोरनि जोंनि जुलाइ माहनिफ्राय जों बर' थुनलाइ आफादा गोबां खस्थ' खालामबोनो गोनां जादों। बर' राव, बर' थुनलाइ, बर' बिजों बेखौ देफामनायनि थाखाय गोबां खस्थ' खालामबोनो गोनां जादों। मानो होनबा थांनाय जुलाइ दानाव सरकारा जा आसाम एडुकेसन आयेन फोसावदों, बे आसाम एडुकेसन आयेना जोंनि बर' राव थुनलाइनि बर' बिजोंनि बेफोरनि जिखिनि गोबां जेंना सोमजिहोदों होननानै आं सानदों आरो बे जेंना सोमजिदोंबो। आरो जुदि आसाम एडुकेसन एक्टआ जुदि इमप्लिमेन्ट जानो गोनां जायोब्ला जोंनि बिसेसै आं बुंनो थांदों असमिया बा बर' बेल' नङा, गासै जिथुनाखि थलुवा जिथुनाखि राव थुनलाइनि जिथुनाखि बा मिडियामफोरा इनायनो हेम्पार गोलैगोन होननानै जों साननानै बे आसाम एडुकेसन एक्टनि जा बेरेखायै जों बायदिसिना खामानि मावदों आरो सरकारखौ दाबि खालामदों बे एडुकेसन एक्टखौ बिथांमोना दैखांनानै लानांगौ। सेपारेट डिरेक्टरा जि मोनबाय, नाथाय दिनैसिमबो बेयो जाफुंजायाखै बा मावफुंजायाखै, बेनि सायाव जोंनि सेपारेट डिरेक्टरेटखौथ' होबा जा बिनि मावख'गोरा जोंनि डिरेक्टरा थायो गुवाहाटियाव थानानै जोंनि बिटिआरनि जा डिरेक्टरखौ सामलायनाया एसे मोजां बाथ्रा नङा। मर'भार दा जाय डिरेक्टरखौ होदों बिथाङा आइजो मानसि आरो जों खोनानायाव जों मिथिनायाव बिथांनि जा बाखि मावफुंनायनि जिथुनाखि बायदिसिना प्लेन पलिसिफोरखौ सकल जिथुनाखि आमुलाफोरा पसन्द खालामाखै आरो सहजग खालामनो सिमान जाया आरो बेनि मोनसे समस्या जानानै फैदों। सार बै बावैसो सिगां बिनायनो गाज्रि खामानि जादों। जों गासैनिबो जिखिनि राव थुनलाइ बेफोरखौ सनमान खालामलायनांगौ। जुदि बेहाय असमियानिल' साइनबर्ड दङ, बैहाय बर'निल' साइनबर्ड दङ, बेखौ बोख्लायलायालासिनो मोजां एमेबोल जिथुनाखि कमन आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जुदि सावरायलायनानै रायलायबा बेनि जेंनाखौ फोस्रांजानो हागोन होननानै आं सानो आरो। दिनै जों बे धेकियाजुलि बर' साहित्य सभाया जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जुनै दिनै फैयै जों 1 अक्ट'निफ्राय दिनै 50 अक्ट' जाबाय, 50 बोसोरारि जाबाय। ओंखायनो बे 50 बोसोरारि जानाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे जोंनि धेकियाजुलि आन्सलिक बर' साहित्यआ सिन्था खालामबाय जे जों सनाथि मायथाइ फोरबो खुंनांगोन देग्लाय। बे हिसाबै जों जर'खा रायज्लायनानै जों गामिनि गासै 33 गामि दं दा, 33 गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो बिथांमोनखौ लिंहरनानै जों जर'खायै रायज्लायनानै जों देग्लाय सनाथि फोरबो खुंनाय जागोन। बे सनाथि फोरबो खुंनायाव नोंथांमोना गासैबो जोंनो मदद होनांगोन। बे लेखायैनो
गासैबो 33 गामिनि रायजो राजाया जोंखौ मदद खालामदों। ओंखाय जों बे मददनि लेखायै दिनै जोंहा जोबथा सान, बे जोबथा सानाव जों गोबां आलासिजों जों मुखुब जानानै जोंनो मोजां सुबुरुन होलांगोन बेखौ आसा खालामनानै आं आसा खालामदों।